बिमानैया बेबिखौ नायनो फैदो नै। ओंखाम जाबोखादो? अखायानो हाबाय दंना जोंनाव। नायनो नाय। Mana? Mana Boro? Bebiखौ नेगासिनो जोङो। सिजारिं खालामनायनिफ्राय दिनैसो फार्स्ट टाइम सिखारदों आरोना आङो। ओरैबायदि माने गोदान जिउ मोननाय बायदि आरोना दिनैनि दिना आंनि थाखाय। दिनै सिजारिं जानायनिफ्राय दिनै फार्स्ट टाइम थाबायदों आङो। सानथामनि उनाव दिनैसो थाबायदों आरोना। दहाय फुङाव थाबायदों, ओमफ्राय नै दायो आङो बायजोआव थांनाय फाजेनो दसे माने जिरायबाय आरोना, जिरायथ'नो होननानै। ओमफ्राय नै बेबिखौबो नेथावथावनो सानैबो
बिमा बिफा सानैबो नेगासिनो बेबिखौ उन्दुनो ओंखारला आंथ' एकदमबारे दुरबल जाजोब्बाय मा होनो मिन्थिनोनो हायाखैमोन नालाय दिनैसो मिथिदोंना जानायफोराबो बारा मोजां जाथ'वाखैना दासान्दि हाबाङाखै सेन्टेन मेन्टेनसो सिखारनोल' हादों आरोना सनाखौ नेगासिनो जोङो बिमा बिफा सानैखौनो जोंना सनाया बिमा बिफा जाबाय जों लोगोफोर